kita gede. मा जादों? मिनिनाय मोनदों जाहाबा मा जादों? माथो गाज्रि बुंखोब्रा आंलाय सोंदोसोना सोंनाया माबा दाय जायो आरो खोन्था जानाय बेसादबासो खोन्थागोन ना आरो सोंनायालाय मा खाब्रां खाथां बेलाय इसे गोदै जानांगौब्रा मिथिनो लुबैथारदों ना आदै गामिनिनो गथ' मा जादों मा देरदों मिथिनो लुबैयोथ' आरो मिथिनो लुबैमारथारदों औ Fwilla, Fwilla. Fwilla. Ai, दिनैलाय मा खाब्रां खाथां फैलानि उनाव मा थायो मा फैलाल' माबा मोनसे खम मोनदों आं गुस्थु कम है सारा ना सारा गैला बिदिना खामानि गैला नोङो होननांगौ दिनाव होनखाबाय जोङो माने जेबोखौनो होनायासै माथो नोंलाय खिन्थु गावजों लोगोसे जोंखौबो रानो बाबाय आरो केन्डिडेटखौबो गुबुनखौसो डिक्लेयार होबाय माथो मोसौफोर सोर खोन्थादों नोंसोरलाय मबाइल नायाखै मबाइल हा सोरखौ होखो सोरखौथो होनो होबाय होनांगौखौनो मा खुन्था खालामबाय नोंलाय Fwilla ras sukega नहीं साला Fwilla ras नङालै Pushpa ras आरास टाइपनिखौ नै दिन्थिलायो Pushpa मोसौ आं सोर who I am Fwilla ras sukega नहीं Gudnya luribay naman suwar nalay बहाथो केन्डिडेट मोननोब्रा बिला केन्डिडेट लुगैग्रानि मा बासुटि खालामबाय थायो होननानै बै सेन्टाराव जिरायग्राफ्रा मा बुंबाय थायो सेस दालाय जों बे केन्डिडेट गोदानजों बोरै सुंदरै हमदे सेस खालामबाय जोंखौ ओइ फासिना थैदोलै नोङो हायोबा गावनिला सानलायासै साला फैला सुहार हाब नांदों नोंहा दाखालि इलेक्सनाव आंखौ गाज्रि होनना रायदोंमोन ना माइकआवनो हाब नांदों दाब्ला सुवाद साला खुन्दुं मुथासेबो होआ आं नोंनो है नाङा आंनो नोंसिनिफ्राय गावजों गावनो सेलाय बिलाय नांलाय खमलाय मोननाय मोनिखौ लानानै ला नोंसोरनो आरो मेन्देला नोंनोथ' सोरजों दंमारोलै आंजों दंना फैलाजों दं मा ओरैनिफ्राय ओरै जट पयसा আছে तट मेन्देला আছে हवाय जं हुलाबारि हा जं मिथिखागौलै नोंखौ सारा बड'लेण्डआवनो मिथिगौ आच्छा दै आंनिखौ खोनासंनो लुबैना लुबैयाखै देनाय ट्रें नाय नाला देनाय होलाय मोजां नाय दे गोसो गोरबोनि खोथा फोरमायनो सानदोंमोन आं नोंनो सना बिदि देलाय मोसालाय गोसो गोरबोनि खोथा फोरमायनो सानदोंमोन आं नोंनो सना ताइट मा मोसानो रोङा बेनोसोनो सिनियर लेजेन्ड एक्टर नामजादाथार माथो फैला मेन्देला होनबानो माथो मोसानो रोङालै थाट थाला बुरबक डाइरेक्टर आउटडेटेड पुराना स्टाइल बेथ' आथिखालाव सोलिला ना गोदान ब्रेन्ड जानांगौ गोदान ब्रेन्ड दा माबायदि ट्रेन्ड सोलिदों बेखौ नायनांगौ नै आंनिखौ नाय आरो दंबावोसो नायबावनो नायनो नाय
आदै दासो डाइरेक्टर मोनदों सार साला आदै जानजिया सुवा। सायबायलै जानजिया बायबाय खोमालै आदै आदै डाइरेक्टर सार आदै साला बोरमाफोर मानसिफोरा नोंसोरखौ फल' खालामो नोंसोर आरो गुबुननि फल' खालामनो नाजायो नोंसोर जेराव दं बेयावनो बेस्ट माने फैला मेन्देला जिन्दाबाद फैला ओरै फैलाय देग्लाय खिन्थु इलेक्सनाव लेक्सार होबाथाय नों आंखौ रायनो मोननाय नङा दै आरो जुदि हायोब्ला नों आंजों फैफिनबानो जाबाय मिथिबाय